खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। गुबुन हारिया जौगानाय बायदिनो बर' हारिनि फिसाफोराबो आथिखालाव फरायनाय, गेलेनाय गासैबो बिथिङावनो जौगालांगासिनो दं। गोबां बर'नि फिसाफोरा गुबुन गुबुन बिथिङाव जौगालांनायखौ जों आथिखालाव नुनो मोनगासिनो दं। थिग बेबादिनो मेडिकेल आनजादनि नीट रिजाल्टआव बर' हारिनि सानै फिसाया उथ्रिसार जानो हादों। नंगौ 2024 मायथाइनि 4 जुनाव एबा मैया फोसावजानाय मेडिकेल आनजादनि नीट रिजाल्टआव हाथरखि फरायसालिनि बारग' फरायसुलि खलबारि आनन्द बाजारनि थागिबि बिफा रमेश बसुमतारी आरो बिमा जयन्ती बसुमतारीनि फिसाजो नीलमणि बसुमतारी आरो उलुबारि सालबारि गामिनि थागिबि बिफा रामदास बर' आरो बिमा रुनु बर'नि फिसाज्ला शुभम बर' बिथांमोनहा गोजौ थाखोनि नम्बर लानानै उथ्रिसार जानो हादों। नीलमणि बसुमतारीया गासै 442 नम्बर लानानै उथ्रिसारनो हादों आरो शुभम बर'आ गासै 441 नम्बर लानानै नीट आनजादखौ उथ्रिसारनो हादों। फिन फोरमायबावोदि बे समाव नीलमणि बसुमतारी आरो शुभम बर' बिथांमोना नीट आनजादाव उथ्रिसारनो हादों। बे उथ्रिसार जानो हानाया बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। थारैनो बर' हारियाबो गुबुन हारिफोर बायदि गोजौ फारसे दावगालांगासिनो दङ। थिग बेबादिनो मेडिकेल आनजादनि नीट रिजाल्टआव बर' हारिनि सानै फिसाया उथ्रिसार जानो हादों। नंगौ 2024 मायथाइनि 4 जुनाव एबा मैया फोसावजानाय मेडिकेल आनजादनि नीट रिजाल्टआव हाथरखि फरायसालिनि बारग' फरायसुलि खलबारि आनन्द बाजारनि थागिबि बिफा रमेश बसुमतारी आरो बिमा जयन्ती बसुमतारीनि फिसाजो नीलमणि बसुमतारी आरो उलुबारि सालबारि गामिनि थागिबि बिफा रामदास बर' आरो बिमा रुनु बर'नि फिसाज्ला शुभम बर' बिथांमोनहा गोजौ थाखोनि नम्बर लानानै उथ्रिसार जानो हादों। नीलमणि बसुमतारीया गासै 442 नम्बर लानानै उथ्रिसारनो हादों आरो शुभम बर'आ गासै 441 नम्बर लानानै नीट आनजादखौ उथ्रिसारनो हादों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोल'जि, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टारलजिस्ट, न्यूरोसाइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियल मेडिकेल अफिसार, इंटार फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलजिस्ट, इमारजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।